खुलुमबाय बयनिसिमबो जों खाफाल मोजां जोंनि बे सेसना जोबथा सेसन दा आङो खन्थाइखौ फरायनो लाबाय खन्थाइनि मुं सम उनथिं मोखां फिदिंनानै दा नायहर थाबोनाय लामा सुखुवा सुखुवा मोनगोन नों आथिखालखौ लोमजानाय लोमजानाय मोनगोन नों सानस्रिखौ खौराङाथ' गोबां दं गारबोनाय लामानि सान्दुंजों रानथाबनाय बिमानि मोखांनि खौरां स्राव स्राव नुजानाय आफानि खौरां उदां होसो होसो जेननाय आदानि खौरां सिन्दुर हुखोमोर जानाय बाजैनि खौरां बोराय माखुजों नारा नाथा गेलेबाय थानाय बिनानावनि खौरां समा सि गानै लांथिया लोगो नोंखौ एदाव एदाव थोरोब थोरोब बारलाङो गावहा नोंनि बरादखौ गावनि गोफार सुजों सुथेलाङो नोंहासो गावनि सोदोमस्रि मुंनि सिजों मोखां खोबथेनानै गावनि नबथियावनो आन्दायो बेखायनो आं बुंदों उनथिं मोखां फिदिंनानै दा नायहर गारबोनाय लामा खौराङाथ' गोबां दं गारबोनाय लामानि आलासि जाफैनानै सिथ्लायाव अर सुलांनायनि खौरां उन्दुफुनाय समाव बिमानि दबा खावजानायनि खौरां दैज्लांनि बिखा मेसेंनि बिखा रानस्राव जानायनि खौरां जिउ सानस्रि मोन्दांथिखौ सेर फारलायाव सुनानै रानलायनायनि खौरां गोरबोजों गोरबो दाहार लालायनायनि खौरां समा सि गानै लांथिया लोगो बायदि मुंजों अजद दैखां दैखां नोंखौ सोगाबो आरो गावहा नोंनि मोदैजों मुलुगखौ गिदिंबाय थायो बेखायनो आं बुंदों उनथिं मोखां फिदिंनानै दा नायहर गारबोनायनि लामा आरो खौराङाथ' गोबां दंबावो गारबोनाय लामानि दावखा सिगुन गाबनो होनायनि खौरां थैजों मानसिजों गेलेलायनायनि खौरां एग्रे बाग्रे गोथै सहजों मेला खुंनायनि खौरां दाजाब दानख' गैयै साजा होलायनायनि खौरां समा सि गैयै लांथिया लोगो बेनिखायनो गैया बिनि आखायाव साबिथाला असैथोखौ जोबनानै दोननो फानजारियाव मुंबो गैया बिहा दान्दिसे जिरायनो साया सायख्लुमाव बेनिखायनो आं बुंदों उनथिं मोखां फिदिंनानै दायना हर गारबोनाय लामा गोजोन्थों खुलुमबाय।